हेल' लोगोफोर खुलुमबाय गोबाव जाबाय आरो एसे ब्लग लाबोयो ओमफ्राय ब्लगद्रायथ' नङा होमब्लाबो आङो मोनसे माबा खोथिनोसै आरो नोंथांमोननो आङो नै बेग हेबनो नागिरदों माबायदि जागोन कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां जागोन ना दखानाव ओरैनो बरिं थाबाय थानो बानानै आङो बेग हेबनो नागिरदों दा ओमफ्राय आं बेखिनिखौ एसे हेब्बाय आरो ओमफ्राय बेयाव मा कालारा मिलायगोन ओमफ्राय गेजेराव आङो बेयाव आङो गोजा होनो ना गलाब होनो सानदों अबे मोनसे साबसिन जागोन बेयाव गोजा ओमफ्राय नैबेयाव गलाब बिदिबा माबायदि नुगोनबा नानै बे कालारखौ जायखिजाया आङो एसे हेबलांसै नोंथांमोना एसे नायलांदो नायोबाथाय ओमफ्राय लास्ट फिनिशिंखौसो आं देखायखासिगोन आरो बरिं जाथारो आं हारसिंसो थायो नालाय ओमफ्राय दखानाव मानसिफोर फैयाबाथाय मा खालामनो जायोना ओमफ्राय बेखौ आं हेबना थानोसै नायहरबाय थादो बिजि लाबाय आरो नै बिजिखौ खुन्दुङाव मा होनो खुन्दुङाव बिजियाव खुन्दुंखौ सोनानै लाबाय ओमफ्राय बेयाव गान्थि खाबाय आंथ' बोरै देखायगोन जाबाय कालाराबो सिम्पोल मोजां ओमफ्राय दाथ' आङो एसे हेबलांबाय ओमफ्राय बेयाव होबाथाय देखायलायनोसै बियो फुल जाजोब्बाथाय आङो देखायनोसै ओमफ्राय बिनि उनाव नैबेयाव होनोसै आरोना मोजां नुगोन ना हाबाय आरोना हाबाय माने हास्लाबासै नै बेयाव थालांबाय खुन्दुआनो थोआसै ओमफ्राय आङो दा नैयाव होग्रोनोसै आरो ओमफ्राय माखौ होगोन खाथिनो बेखौ होनोसै आङो बेयाव बे कालारखौ होबाय आरो बिदिया जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा नैयाव होनोसै बेयाव आं मा कालार होगोन गलाब ओमफ्राय आं दा बिजियाव सोना लाग्रोनोसै खुन्दुङावसो सोनो नागिरसै बिराद गरमजों थानो हाया बिजियानो बे बिजियाव आङो नै एथ' गिदिरखौ सोगोन आरोना नायनानै माबोरै सोना नायनानै लानो बेखौ ओरै हमथाबनांगौ ओमफ्राय हमथाबनानै बेयाव ग्रोब सोनांगौ आरोना एसे हाब्बाय ओमफ्राय गां ओरै बोहरनोसै खनसेयावनो हाखाबाय आरोना सोनो रोंबासो हाबो समान बिखौ माबोरै सुनांगौ जादों बियो दा बिदि जाना दंखायो आरोना ओमफ्राय बेयावथ' आंना खुन्दुङानो थोआसै बेयाव आङो खुन्दुं लाबोनानैसो सुनानै देखायनोसै बेखिनियाव लायनो मोनाखै आङो गलाब होबाथाय मोजां नुगोन ना बेयाव मोजां नुदों ना आं होनबा हेबग्रोलांनोसै दसे उनावसो आरो फुल जाजोब्बाथाय आं नोंथांमोन देखायलायनोसै ओमफ्राय बेबायदिया जोबनायनि उनाव आङो बेयाव मा होगोन बेखौबो आङो देखायलांसै नायलांबाय थादो दसे नेथ'नानै थादो आरोना आं दा बेखौ हेबलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय ओरै जालांजोब्बाथाय देखायलायनोसै बेखिनिखौ जाबानो जासिगोन आरो बेखौथ' माबायदि जागोन मिथिखायो नोङा बिदि जागोन बेयो फारनिया जाबाय आरोना बेखिनिया ओमफ्राय जासिगौमोन ओमफ्राय बेयाव खुन्दुङा थोआसै ना ओमफ्राय दा मंगलबारैसो माने खुन्दुंखौ लाबोनो नागिरदों आरोना शुक्रबाराव लाबोनो गोनां मैया मा होनो दिनै मा बार रबिबार दाखालि खुन्दुं बायफैदो खुन्दुं बेगनि खुन्दुं जायाखै बेयावसो दं बर' बाजार उथियाखैहाय आङो खुन्दुं लाबोबाय आरोना आं एसे लाबोबाय कालारफोरा आंनि कालारफोरा गुफुर कमला गोसोम गोथां गलाब
आवजार बिबार कालार गोमो ओमफ्राय बाथ' कालार फाइनालि आंना बेग हेबनाया जाबाय आरो जाजोब्बाय मोजांबो जाजोब्बाय दा बेखौ आङो सेन होनो लांसै आरो गय जानांबाय आं बेखौ दानिखौ ओरैखौनो खालामसिगोन ओरै ओमफ्राय नेक्स्टनिया बिदि जासिगोन आरो एवबाय थासिगोन ओमफ्राय सेनखौ मोननै होगोन आरो दा मोनसेल' होगोन बेयाव आखाइ होनोसै बेखौ बाजैनो सुना होनोसै थांगासिनो र' बाजै आरो बेखौ सेन होनानै हर सेन गैया आरो बरिया सामालानै सानैबो दसे सुनानै बिराद फैसा मोनो सानसेयावनो हाजार मासाव 50,000 60बावनो आंना खमसो जालायबावदो साख्रिखौनो नांलाया जबानो सुगालथा 50आ नर्मेल आरो मासाव जिरायनानै माने सिंखिजाय मेम्ब्राम नांनाय सब बुस्थुआनो बिदिनो सायाव मोजां सायाव फैसायाव मेम्ब्राम आङो सिगां बिदिनो जखा ओरै सुनानै ओरै हानानै लाजोबदोंमोन ओमफ्राय आखाइ सोबाय सुनायावनो ओमफ्राय फारसेथिं जखायानो जाहैबाय मारै जायोबा मावनायावथ' बिराद गोसो होखायो मानसिया जै मावदों माने मावखाबायानो आरो आङो दा बेगा बियो जाबाय नालाय ओमफ्राय आङो दा बिनि आखाइ होनसै आरोना बेफोर खुन्दुंखौ आङो हेबनानै Tersew-sew. Finally looks. माबायदि नुखो लोगोफोर भिडिअखौ माबायदि बेगखौ माबायदि नुखो आंथ' मोजां मोनबाय जाबाबो जायाबो बानायनो हाबाय नालाय मोजां नुबाय आरो दा नोंसोर माबायदि नुखो दे बिदिब्ला लोगोफोर बेगा जाबाय नालाय भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय आरोना मबाइलानो हें जानानै खुगायानो मिलायदिया आरोना भइसजों खुगाया भइसआ जाग्रोयो ओमफ्राय खुगाया उनावसो जायो